बे रेस्टुरेन्टाव हाबफैनो हागोन नोंथांमोना पुरा गोथाव गोथाव मोनजायो बोरो मेनुफ्रा बे मोनसेखौ फानहरलाय बेयावसो होलाब्रा गाहायाव दामफ्राबो बारा नङा थिगैनो दं गासिबो पिज्जा पिज्जा लाबोबाय हनै पिज्जा सफैबाय पिज्जा खाबारि आखाइजों जा दे जादोब्रा थैबाय लावलाय जाबाय बेखौ माबाजोबो बेखौनो लाफादो नों रावबो गैया आं सानैजोंल' रावबो गैया नै जायगायाथ' मोजां जाफैदो नै रां मोनसे दोनदो दे माबायाव क'क्राझार राजिब EMनि खाथियावनो बेयो माबायाव बे थिनालि मोनो डन बस्क'निफ्राय फैनाय UN निफ्राय फैनाय थिनालि जायो JD र'ड थिनालि बेयावनो दं आरो बे माबाया रेस्टुरेन्टानो बे साइडजों टिभि दङ AC दङ अके बेयावनो फोजोबनोसां जाबाय जा जायो बियो गैला फोजोबबाय जाखावबाय लोंस्लायबाय गोग्लैलायनाय रोङा दाबो